Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'आवहाय आंनि अननाय आरो मोजां मोननाय सिगां आं बयनोबो जासिहरबाय। जोङो ना दिनै इन्टारनेशनेल फेस्टिभेलाव थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय जोङो ओंखारबाय रेडि जाबाय आरोना, एबार गारियाव गाखोनोसै आरोना। बिदिबा नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअ'खौ, दा नुगोन सोर सोरखौ लोगो मोनो। गेट मोनबाय आरोना। थाबायगासिनोसो नै गारिखौ बैयाव दोनबोनानै थाबायगासिनो। आयो गेटआ मोनदों। र'लाय गेट मोनबाय नै, हाबनोसै।
Câu này lại. Ấy xin đừng có nổ thao đây. Ăn câu này mình. Maybe. Rasa. Itu lah. Pari. Istau lah. Nengku kena. Sorry. Lại vào thì sẽ pasar nha. Nè ăn là mà đang này nè. Ayo na hot diri na hot. Này dengar nasa lain. इस हथियार का नाम है MGL, मल्टी शॉट ग्रेनेड लॉन्चर। MGL ने नाम है। मेड इन साउथ अफ्रीका। मेड इन साउथ अफ्रीका। ठीक है, इस हथियार से हमने ग्रेनेड फायर कर सकते हैं। ग्रेनेड ऐसे वाला ग्रेनेड फायर में इसके अंदर एक साथ हमने 6 ग्रेनेड को इसके अंदर लोड करना है। लोड करने के लिए इसको हमने वाइल्ड करना, उसके बाद ऐसे वाला ग्रेनेड को इसके अंदर लोड करना। लोड करने के बाद इसको हमने फायर कर देंगे। फायर कर दिया तो ये क्या दूसरा वाला ग्रेनेड लोड हो जाएगा। अभी दोबारा हमने अगला ग्रेनेड को फायर करेंगे। एक साथ 6 ग्रेनेड को फायर करेंगे। इसका मैक्सिमम रेंज है 375 मीटर। जहाँ पर गिरेगा वहाँ पर ब्लास्ट हो जाएगा। 5 मीटर रेडियस में जो भी टारगेट पूरा बर्बाद हो जाएगा। 1 मिनट में क्या इसमें क्या 6 राउंड फायर कर सकते हैं। ये तो क्या इसका मॉडिफाई किया सामने का उड़ा जगह पर बना है। सारे पेपर बन रहे हैं। हो गया इसका रिपेयर। जैसे कोई रसिया का है, कोई जर्मनी का है, वो Tangnaibो जोब्बाय आरोना ओमफ्राय निखौबो दांनाय नङा जोंना लोगोआ नै सुदेम दिनैसो लोगो मोनदों गावखौ ओमफ्राय ताया क्या नाम है वो ये इसका नाम है पूरा नाम 81 mm मोटर जा गोलावखा आरोना जामनानै गावग्रा खोमा आरो सुदेम रायलायनो एसे ओमफ्राय आंना फट'आ बेनिफ्राय न'नि नंगौना नङा मोनदे बे नुथावलाय बेसेबां गोबावनिफ्राय नै लोगोखौ लोगो मोनदोंना जों आवगाय ज' लेखा फरायोमोन मोनसे स्कुलावनो आरोना नै ओमफ्राय बहाय हाबा जाया नोङो दावलाबारियाव बेसेबां गोबावनिफ्राय दिनैसो बेसेबां गोबावनिफ्राय लोगो मोनबाय आरोना नै निमनियाव थानाय ओरै नायखांजोब्बाय जों ओरै राव एबार नै बेयाव हाबनि बेयाव हाबाखै जों दाबो ganda नै मोसाया मोख्राया गोजौआव दाउब' गान्दायावबो दाउब' दङ ओमफ्राय बै दाउराइ ओमफ्राय बै गोसोमा मा हो ओमफ्राय नै मैदेरा ओइ ओमफ्राय बैखौ मा होनो बैखौ ए बै मै
जानो होननानै थांबाय ओंखाम उखैनानै लोगोफोर ओंखामखौनो मोनजायाखै जोङो ओरैनो फैफिनबाय फिसासा फाट चिलड्रेन होनदों नामा चिलड्रेन फाट नै फिसासा ओरैनो हाबफैबाय आरो जोङो
आदा मेहेर फैगासिनो दं आरोना मोजां नाय नोंसोरो होमबानो नुगोन आदा मेहेरखौ नैलाय रायलायनाय जायासै जों आदा मेहेरजों नाथाय जों नुबाय आरो